बिथाङा गावनो दा खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै गावनि सानस्रिजों मोनदांनाय आरो गावनि आगुनि जे अभिगता बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव खुब मोजाङै बिथाङा बरनायनानै बुंलांबाय। आं सानो बिथांनि बाथ्राफ्रा जोंखौ बे बिथिङाव एसेब्लाबो साननो हानाय पलिसि लानो हानाय बेबायदि मोनसे जोंनो गोहो होगोन बा लामा होगोन। टुरिज्म होननानै बुङोब्ला जों फार्स्टआव जों गावनो मोनथिनांगोन जे जोंहा बड'लेण्डआव बेबायदि मा दं जायनि गेजेरजों जोङो गुबुनफोरखौ जोङो गोसो बोनो हायो, बिसोरनो जों फोरमायनानै बिसोरखौ बिथिं बोबोनो हायो, बिसोरखौ बेवहाय नायफैहोनो हायो, बिसोरखौ बेवहाय फैनानै बेफोरखौ उपभोग खालामहोनो हायो। बे जोंनि बिबान, जोंनि सुजुगफोरखौ मा दं बेखौ जोङो नायगिरनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय मानसिफ्रा मा लुबैयो, मा हास्थायो, जिउआव माबायदि लुबैयो, बिसोरनि बेफोर लुबैनाय हास्थायनायफोरखौ जोङो बड'लेण्डआव बानायनो हायो नामा, जायनि थाखाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डआव फैयो, जोंनि बड'लेण्डआव बेरायफैयो। जों बेखौबो नायनो रोंनांगोन। मोननै, मोनसेया जोंहा मा दं, मोनसेया मानसिया मा लुबैयो, बिसोरनि लुबैनाय बायदि आबहावा, बिसोरनि लुबैनाय बायदि जोङो जेसेबां सुजुग सुबिदा जों बेफोरखौ बोरै दानानै होनो हायो। जोंनि बड'लेण्डआ दिनैनि दिनाव गुबुनफोरजों जेब्लायबो नोजोर होजानाय मोनसे फिसा हादाब। बे बड'लेण्डखौ दिनै भुटान सेरफाङाव थानाय बे फिसा जायगाखौ दिनै भारत हादरनि गासै मानसिफ्रानो मोनथिगौ। आरो भारतल' नङा, दिनै भारतनि बायहेरायावबो गोबां गुबुन हादरफ्राबो मोनथिगौ। बर'नि सोमोन्दै बयहाबो मोनथिनो हाबिलास दं। आरो दिनै बेनि जि मोनसे जोंनि हाबाफारि बड'लेण्ड महोत्सव, बेनि गेजेरजों जिखिनि बाथ्राफोरखौ आरो दिनै मोनथिनो मोनदों, बेखौ लानानैबो बर'नि सोमोन्दै मोनथिनो आरो बयबो नाजागोन, बड'लेण्ड सोमोन्दै मोनथिनो बयबो नाजागोन। दा बेखौ जों माब्रै खाबु खालामनानै जोंनि बेफोरखौ नायहैनो हानाय, मोनथिनो हानाय जों खालामनो, बिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकाराबो बिबान लानांगोन, रायजो राजायाबो बिबान लानांगोन। टुरिज्मनि सेक्टरखौ जों डेभेलप खालामनांगौब्ला जोङो टुरिस्ट फ्रेन्डलि जानो हानांगोन। जायफोर दावबायनो फैयो दावबायारिफोर, बिसोरजों जों गोसो गोरोबनो हानांगोन, बिसोरखौ जों लोगो बायदि बेबहार खालामनो हानांगोन, बिसोरखौ जोङो रैखाथि होनो हानांगोन। बेवहाय फैनानै जाहाथे रावनिफ्रायबो गाज्रि बेबहार मोना आरो बिस्रा जाहाथे खुनु जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै खैदां खैफोद जाया। आरो माबाफोर बेफोरबायदि जेंना ओंखारोबा, समस्या जायोब्ला बेखौ मदद होनो जों बड'लेण्डनि मानसिफ्रा जों आवगायलांनो हानांगोन। बेबायदि मोनसे आबहावा जुदि जों दानानै लानो हायो, अब्ला जोङो टुरिज्मनि बिथिङाव जों गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां जाफुंसार जों खालामनो हागोन। जों टुरिज्मनि बेलायाव जोंहा दा गावहानो गोबां दं। जोंनि दानाय लुनायनि गेजेरजों दासो मन्थ्रिया बुंलांदों, बेफोरखौबो मानसिफोरखौ जोङो नायफैनो हानाय, बेफोरखौ मानसिफ्रा गोरलैनो जोंनिफ्राय मोननो हानाय, बे राहाखौ लानानैबो जोङो टुरिस्टफोरनि मोनसे सेन्टार हिसाबै डेभेलप खालामनो हायो। जोंनि जिथु इन्दि सेरिकालचारनि बेलायाव इन्दि दानाय लुनाय, इन्दिनि जिथु प्रडाक्शन दिहुनथाय, बे मुलुगनाङै बयनिबो मोनसे हास्थायजानाय आरो बयनिख्रुइबो इम्पर्टेन्ट बेयो मोनसे जि, आरो बेखौ बयबो लुबैयो। गतिके बे इन्दि जिखौ जों माब्रैहाय बानायो, एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै, इन्दिनि आबादनिफ्राय लानानै, जोङो खुन्दुं दिहुननायनिफ्राय लानानै, जि दानायनिफ्राय लानानै, आगर आखाइनिफ्राय लानानै जोङो मोनसे बेखौ ओरैबायदि प्रजेक्ट खालामनो हायो, जाय प्रजेक्टखौ बुहुमनि मानसिफ्रानो नायफैयो। आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दं। जोङो आसामाव इन्टारनेशनेल कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोङो एग्जिकिउटिभ कमिटि जेला खुङो, अब्ला आङो जोंनि
इंटरनेशनल जि डेलिगेट्सफोर फैदोंमोन कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि बेखौ बड'लेण्डआव लांदोंमोन उदालगुरियाव आरो तामुलपुराव आरो जेला बेवहाय लाङो बिसोरखौ गामियाव लांनानै गामियाव एम्फौ फिनायखौ गोरिब न'खरा माहाजोनफ्राथ' एम्फौ फिया गरिबासो फियो आरोखि सबसे गरिब जोंनि गामियावनो लांदोंमोन आरोखि न'आनो गैया आरो बयनावबो नागिरबाय बे गरिब न'खरनावसो एम्फौआ फिगासिनो दं आरो माहाजोनफ्रा फिया थानोनो न' गैया उन्दुनो न' गैया बेवहाय थांनानै बिसोरो नुहैबाय बेवहायनो ओंखाम संग्रा बेवहायनो उन्दुग्रा बिसिना आरो बे खनासेयावनो एम्फौआ फिगासिनो दङ बेवहाय माखासे एम्फौ गोरलै इन्दि बिलाइ जागासिनो दं माखासे एम्फौआ मोननानै एकदमबारे रिजार्भ लागासिनो दं आरो माखासेया फिथोब थैबाय ओरैबायदि गासिबखौबो दिन्थिनो हादों आरो दिनै बेखौ नुनानै बेखौ लानानै जेब्लायबो बिथांमोना जेरावनो लोगो मोनो बेवहाय बुंबाय थायो आरो बिसोरो बिनि थाखाय थाफैनो नागिरदों बेखौ सोलोंनो नागिरदों गावसिनावबो इन्डिया जागोन नामा बेखौ नायनो नागिरदों देग्लाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशनाव जोंहा क्रिस्ट'फार कालिला होननाया चेयारमेन जाबाय चेयारपारसन बियो आफ्रिकानि जाम्बियानि दा बिथाङा दाख्लै आंनो मोनसे कन्डिसन होदों चेयारमेन जाखानाय लोगो लोगो जे आं आसामाव बे 6 दाननि गेजेरावनो थांथारगोन आरो आंनि थांनाय पारपासा जाहैबाय इन्दि एम्फौ इन्दि जि आरो सासेबाव आफ्रिकानिनो बेबो एमपि आंखौ बिराद गाज्रि मोनलायनानै थाबाय माने गावसोरनो इनभाइटेसन हरैनि थाखाय इनभाइटेसन हराबा बिसोरो फैनो मोना हगार हरा ओंखायनो दाख्लै आं बेनोबो खोथा होबावबाय जे बिसोर आफ्रिकानि मानसिफ्रा बिराद माने इन्टारेस्ट होदों दा इन्दिखौ बोरै दिहुनो एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै बिसोरो सोलोंफैनो गोसो नायफैनो गोसो आरो आं सानो बे 3-4 दाननि गेजेराव बिथांमोना अलरेडि फैगोन खोथा होदों दा बिनि गेजेरजों आं मानो बुंदों बाथ्राखौ नायदो जोंनि जिथु कालचार हारिमु एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय बियो इन्टारनेशनेलि मानसिफोरनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट बेसेबां गोनांथि गतिके बेखौबो जुदि जोङो मोजाङै खालामनो हायोब्ला बिनि गेजेरजोंबो टुरिजिमा जानो हायो बाखि जोंनि मोसानाय मुसुरनाय बेफोरथ' दं कालचाराव जों जुदि गोबां हादोर जुदि जों बेरायो जों नुयो जे बिसोरनाव गावसिनि लकेल कालचारफोरखौ दिन्थिनायनि मा राहा दं दा जोंहा जुदि क'क्राझाराव सानफ्रामबो इभिनिंआव आं जेरावबो होनबाय थायो जे 1 घन्टा बा 2 घन्टानि जेब्लायबो जुदि कालचार प्रग्राम जायो अब्ला क'क्राझाराव थांनाय मानसिफ्रा बायह्रानि जालायलायनो नाङा डमेस्टिक आसामनिब्लाबो बेंगलनिब्लाबो बा जायखिजाया थांनाय मानसियानो क'क्राझाराव बेरायोबा मोना समाव बे कालचार प्रग्रामखौ नायगोन जेराव बागुरुम्बा नुगोन जेराव बारदै सिख्ला नुगोन जेराव रोनसोन्द्रि नुगोन जेराव फिसा फिसा बर'नि माबा मोनसे हारिमु जेराव फिसा मोनसे ड्रामाटिक जों कालचार माने प्रग्राम जों बानायगोन आरो बेखौ मानसिफ्रा नायगोन दा बेफोर सिम्पल बुस्थुफोरखौ जों खालामनो हायो दा जोंनाव समस्या मा जायो मानसिफ्रा थांबाय क'क्राझाराव बा थांबाय उदालगुरियाव भैरबकुन्द'आव आरो भैरबकुन्द'खौ नायनानै बेरायनानै हाबा दखानाव ओंखाम बोथिसे जाबाय जोब्बाय मा खालामनो दा मानसिफ्रा फैफिननो ना थानो आरो थानांगौब्ला उदालगुरियावथ' माबा मोनसे थानांगोन मानसिफ्रा नायनो हानाय कालचारबाबो थानांगोन दानाय लुनायबाबो थानांगोन माबा मोनसेबाबो थानांगोन जेखौ मानसिफ्रा नायनानै समखौ खाथायनो हायो बेबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो थाखानायखौनो लानानै मावोब्ला टुरिजिमनि सेक्टराव जोंहा डेभेलप जायो आरो जोंनि कालचार होननानै बुङोब्ला मोसानाय मुसुरनायल' नङा गासिबो मावनाय दांनाय बेफोरनो जोंखौ मदद होनो हायो जोंनि रांखान्थियारि बिथिङाव दा लासै लासै जोङो माब्रैहाय माने एन्टारप्रेनार्सफोरखौ बारायनो हायो जोङो भलन्टियारलिल' नाजालायबाय थायो जों दिनै बयबो फैदों भलन्टियारलि 5000निबो बारा मानसि जों दिल्लीयाव फैदों आरो किन्तु जोंनाव 5000नि गेजेराव जुदि 1000आ सिनि थफ्ला लानानै फैयोमोनब्ला ना गोरान लानानै फैयोमोनब्ला नाफाम लानानै फैयोमोनब्ला नारजि लानानै फैयोमोनब्ला माबा मोनसे जुदि जों बेवहाय
आरोबाव 100थासो जों जुदि स्टल होबावनायमोनब्ला बिनि गेजेरजों जोङो बांसिन प्रसार खालामबावनोबो हागौमोन आरो रां खामायनाय आरो मानसिफोरजों टाइप खालामनानै अर्डार लानानै बिसोरनो बुस्थुफोर साप्लाय हरनाय बेफोरखौ जों खालामनो हायोमोन आरो खिन्थु जोंनिया मा जाहैबाय गासिबो जों खामानि मावा जों सावरायलायबायल' थायो दा ओंखायनो आंना खावलायनाया बेनो सावरायनायल' नङा जों दा खामानिबो मावलांनांसिगोन आरो इन्टारप्रेनारशिपआव जों बांसिन गुरुत्व होनांसिगोन दा टुरिजम जायगाखौ सरकारा डेभेलप खालामनो हाया सरकारा लामाल' बानायगोन कमिउनिकेसन नाथाय रेस्टुरेन्टखौथ' सोरबाया होनांगोन गेस्ट हाउसखौथ' सोरबाया लुनांगोन लजिंखौथ' सोरबा लुनांगोन लजफोरखौ जाहाथे टुरिस्टफ्रा बेवहाय थानो हायो सरकारा बेसेबां गेस्ट हाउस बानायनो सरकारा बेसेबां आइबि बानायनो बेसेबां मानसिफोरखौ जोङो फ्रिलि दोननो फालाय गतिके जों गाव गावनो बेफ्राव बाहागो लानांगोन आरो जोंनि जायगानि मानसिफोरखौ जों बेवहाय बाहागो लाहोनांगोन आरो जोंहा गोबां स्कप दं जेरावखि थाङा आरो दहाय बुंनाय बायदि भुटाना जोंजों नांजाबनानै दं दिनै आं भुटान खाथिनि मानसि तामुलपुरनि मानसि भुटानाव हार्डलि 1000सोल' मानसि दं जोंनि बर्डाराव 1000निफ्राय 1500 जाबावनायसो नङा खोमा हनै दं भुटाननि मानसिफोर जायगानि खिन्थु बिसिनाव खैथा हटेल दं जि हटेलानोखि 3 स्टार 5 स्टार स्टेन्डार्डनि बिसिनाव बेसेबां रेस्टुरेन्ट दं जाय रेस्टुरेन्टफ्रानोखि बिराद हाइ फाइ खिन्थु बेवहाय जों थांनानै बायनानैल' जाहैबाय थायो जों मालाबाबो भुटान बर्डार तामुलपुर साइडथिं मोनसे हटेल लुनो हायो जों रेस्टुरेन्ट बानायनो हायो जों माबा मोनसे टुरिस्टफोर थांनानै बेवहाय कालचार प्रग्राम एन्जय खालामनो हायो जों माहाजोन मानसि दंब्लाबो नाथाय बेखौ रावबो खालामा बर' मानसिया बड'लेण्डनि मानसिया आरोखि खिन्थु भुटाना नाय नों गेलेम्फुआव थां बेयावबो भुटाननि मानसिहा हटेल दं रेस्टुरेन्ट दं बेफार बानिज्य सब खालामदों खिन्थु इण्डियानि मानसिफ्रानो बेवहाय थांगासिनो दं आरो बिनि गेजेरजों बिसोरो रेभिनिउ आर्न खालामगासिनो दं दा जोंनि मानसिकता जोंनि सानस्रिया माला सोलायनो हायो जों ओंखायनो जोंबो गाव निजे उद्योग लानांगोन आरो मोनसेया बेनो मानसिया मा लुबैयो बेखौ खालामनांगोन मोनसेया जाहैबाय जों टुरिस्ट फ्रेन्डलि जानो हानांगोन जों खालि मानसिखौ आलासिबा बिना फैसायावनो गामसा होनाय बिना फैसायावनो जोमग्रा हरनाय जोंनाव जों बेखौ नुवा होमबा बोरैबा जुदि फरेनारा जोंनि गामियाव सहैयो फैसा लाया जों उल्था हरजोबो गासिबो उल्था हरो दखानाव माबा जाहैयोब्ला दामखौ खमायनानैसो होयो फरेनारनो मा फैसा लामब्रा बेनावलाय होननानै आरो गामसासो हरबावगोन आरो आर'नाइसो हरबावगोन बिदिबाथ' टुरिस्टफोर फैयोबा जों गलामसो जालांगोन लासैनो दान हरनायावनो गतिके जों जाहैबाय खामायनायसो साननांगौ जोङो एसे माब्रैहाय बिनिफ्राय थाइसे थाइनै लाखिनो हायो गतिके जोंनि साननायखौ जों एसे सोलायनांगोन प्रफेसनेल जानांगोन जोङो अब्लासो जों डेभेलप खालामनो हागोन बाखिथ' दं कालचार जोंहा मानाव गेदेर आलासि सफैबाय जों बे खोथाफोरखौ जायगायावबो रायज्लायनो हागोन थ' बेनो